मोजां एबा सायख'यो औ जोङो माने आङो जोंनि सिगां जोङो 17 बोसोर जोङो बिपिएफआव थाबाय ओमफ्राय जोङो जेबो साक्सेस जानायखौ मोनाखिसै बा जों दिनै नुबाय जोंनि UPPL सरकारा सारनि दैदेननायाव जों मोजां शान्ति परिबेसखौ नुनानै जोङो दिनैहाय UPPLआवहाय जइन जानो फैबाय जाबाय जोंनियावहाय दङमोन 35 जन दंमोन खिन्थु माखासे सफैनो हायाखिसै बिसोरबो फैगोन उनावहाय क'क्राझार प्राइमारिनिफ्राय औ क'क्राझार प्राइमारिनिफ्राय जोङो जइन जाफैदों जोङो सिद' सारजोंहाय जोङो बेबायदि जगाजग जानानैहाय दिनैनि बे जइनखौ जों लानाय जादों आङो बिपिएफनि समावहाय आङो प्रेसिडेन्ट दंमोन 10 बोसोर प्रेसिडेन्ट प्राइमारिनि आं प्रेसिडेन्टमोन ओमफ्राय जोङो बहुद जों खाम्फाखौहाय हेल्प होदोंमोन टिचारखौबो हेल्प होदोंमोन नाथाय साक्सेस जायाखै दा बेबायदि जादों आरो दा साक्सेस नुयैखाय जों फैफिनबाय आं दा एक बाजाराव दङ बिपिएफनि एक बाजार ओमफ्राय 25टा गामिनि निला स्लुइस गेटनि प्रेसिडेन्ट दा जोंनियावहाय गैयाब्लाबो 10,000सो मेम्बारफोर दङ डक्टरफोर दं जोंनि निला स्लुइस गेटनि दैया बेंटल धालिगावसिम फैयो स्लुइस गेट निला दा बेबायदि जोङो बे गोनांथिखौ जोङो लानानै सारजोंहाय जों रायज्लायफैदों मा गोनांथि दं जोंनि डेभेलपमेन्टनि थाखायथ' गोबां बान्दोआबो दिनै आनकमप्लिट जाबाय कमप्लिटना जायाखै दाबो गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोनो दिनैहाय दैज्लां समायावहाय बेबायदि 20 बार गाहाम बान्दो खोनाङो पाब्लिकफ्रा थांनानैहाय फैसा खांनानैहाय जों गेटमेन्टनो होयो फिडारफोरनो बेबायदि जोङो टेक्स होनाङो बङाइगाव डिभिजनावहाय बेखौ 60 थाखा बिगायाव खांनानै जोङो 4 लेबारखौ जों दोनो 8,000 जोङो बेबायदि मान्थलि होयो दा बेबायदि जोङो सिस्टेमा सोलिनानै दं ओमफ्राय जोङो खामानि जादोंमोन जतिन बरा सारा फैदोंमोन जोंनो बे जों 5 लाख थाखा होदोंमोन बेखौ जोङो इस्टिमेट बनायबाय पिनारडियाव खारबाय मोजां खारबाय दा फाइला बिटिसियावहाय दंहैयो ओमफ्राय दा सहियाखौनो होआ ओरैबायदि दा साराथ' सारनो खोथाखाबाय आंखौहाय सारा बेखौ नायसिगोन होननानै बुंदों जायोब्लाथ' जोंनि थाखाय बिराद मोजां जोंनि सेक्रेटारियानो दङ नै आंनि खाथियावनो माने जोङो सान्थि हिसाबै फैबाय बर' हिसाबै बर' जाथिया थांना थानांगौ खौसेथि जानांगौ बे हिसाबै जोङो फैनाय जादों बिजेपियावलाय जोंलाय माथो थाङाना बर'आनो बर' थानांगौ बर'जोंनो रायजो जानांगौ बेबायदि आरो औ दे खुलुमबाय आं खुंग्रिं बावरागुरिनिफ्राय फैदों आं बुंनो साननाया बेनोदि जोंहा बावरागुरियाव मोनसे स्कुल दङ एलपि स्कुल बिनि बाउन्डारिखौ मानो होनबा जोंहा बिराद प्रब्लेम जायो बोरमानिफ्राय मोसौनिफ्राय बिराद प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो सारनिफ्राय जोङो स्कुल बाउन्डारिखौ लुबैदों आरो लामा दङ जोंहा लामाया बिराद गाज्रि साथ्र'फोरनि थाखाय बिराद उसुबिदा जायो साइकेल सालावथाव जाना नङा आं सिगाङावनो बे लामाखौ सिद्धु सारनो फट'बो खेबनानै हरखांखाबाय जाहाथे सारा बे खामानिखौ मोजाङै मोजां मावनानै होयोबा जोंबो गोजोननाय मोनगोन औ एसे थाब बानायना होनांगोन सारा औ UPPL आव हाबनायनि जाहोनानो जाहैबाय दा सारजों फैनाय हिसाबै जोङो सारखौ मोजां मोननानै फैबाय आङो BPF नि बुथ कमिटिनि मेम्बारमोन दा सारजों जइन जानायानो बिनि खार'नैनो आं फैनांगौ गोनाङाव जाबाय आरो बे स्कुल बाउन्डारिनि थाखाय आरो लामानि थाखाय मानो होनबा आंहा साथ्र'फोरनि सायाव अनखांनाय दङ बिनिखायनो आं दा UPPL आव जइन जाफैदों सरकारि स्कुल नङा दाबो स्कुला कमप्लिट माबा जायाखै माने अंगनबादि औ ओमफ्रायो स्कुला माने स्कुलखौनो बानायाखै दाबो माने औवा जेंलाबसे हेबनानै खोबनानै इन्जुर खोबनानै दोनदों स्कुलखौ फरायसाफ्रा दस्रा गामियावसो गोजान गोजानाव थांनानै फरायनांहैनाय जायो आरो आं दा बे स्कुल बाउन्डारिखौ आरो स्कुलखौ मावना होयोबा लामाखौ मावना होयोबा सारखौ बिराद गोजोन मोनगौमोन सारा जाहाथे मोजाङै मोजां मावना होबा जइन जानाय हिसाबैथ' आंथ' गोबां सारनो मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो सारनो मावनानै होगासिनो सारानो दिनैथ' आंजों 3 फैदों मानो होनबा साराबो माने गासै टटेलथ' दस्रा गामिनि नालाय बारा हिसाब मोनासै जों दस्रा गामिनि बैसोर दस्रा गामिनिसो नालाय ओंखायनो हिसाबखौ जों मोननाय जायासै आरो